आबै आं नोंखौ बारानिफ्राय बारा मोजां मोनथारबायलै आबै नोंनि गुस्थि नोंनि खावलाय आरो नोंनि जानजि आरो नोंनि आदै बारानिफ्राय बारा मोजां मोनथारबायलै आं आबै आं मोजां मोननायनि फिथाइखौ जानो लुबैयो आबौ माने गोमोन ना गोथां गोमोन नङा आबौ गोथांखौ माने आंनो ब्लाउस बायनो फैसा नांगौ आबौ बेसेबांथ' 5,000,000 माने 500 ए न आबै हाबेहालाय मनाखौ दोननानै बहाथो थांखो नैलाय बायजोआव थांदोंमोन मानसिया उदै खेबे खेबे खिनाय जादों नोंहा आरो मा माथो लाबोखोनो हामा लाबोनो नों जा जाखो बिहरदों बिखौनो लाबोदो आरो मुवा बेसादफोरनि दामादि जेरैबायदि जादोंना अर जोंब्लावलायनाय बे थग्रोन फाख्रियालाय बहा थांखो आं हले नोंसोरखौ नोंनिया खालि सन्दे बोरासिन सेंग्रासिन नै माथो मेन्देलासोलाय गोबाव जाबाय एसे बावबाय आदै आं बाजाराव थांनो ओंखारदों आच्छा मेन्देला नोंनि माबा माबि खौरां खोनादोंलै आङो माथो खोनाखोब्रा आदै खोनानाय माने माथो खेबसे लागैनो साबा आबै आबौ मोनदोंनोलै मोननायाथ' मोनदोंलै आदै खाफालानो नांनायनि बारा माथो आंनिया नंगौ मेन्देला नंगौ एखथ' खाफाल नांमारगौ आंहा खाफाल गैया गैया फिसा हौवा सासेबो गैया फिसा हिन्जाव दंमोन बेबो सासेल' बेखौबो आङो मोजां जुदि बिजामादै मोनोब्ला ब्लद हरगारगारनोसै आं आरो मिथिगौ ना मेन्देला नोंनोथ' मिथिगौ आंखौ खाफाल गैयाना गैया एसेबां नाजाबाय सानै हिन्जाव आं जनो हायासै आच्छा मेन्देला हामाथो खौरांमोन नोंनियालाय माबालाय आदै आं दासान्दि जोबोद दफाबाव गोलैना दं आंखाल जादों आंखाल अ मेन्देला आंबोथ' जोबोद आंखालाव गोलैना दंलै नङाब्रा आदै आं नोंनाव ओरैनो लांनो होनना फैयाखै नै बे मबाइलखौसो फाननो होनना फैदों हैद नाङालै आंनो नाङा मबाइल गंसे लानाय माने हिन्जाव सासे फिबावनाय बेफोरखौ बुंलायनांलाब्रा आदै नै अनेक फांसन दं केमेरा दं मेम'रि कार्ड दं ब्लुटुथ दं व्हाइट टुथ दं ब्लेक टुथ दं आरो पाम्पुलार संगिनानि साफा साफा फटक दं अ आदै नोंनि मोनसे फटक खेबनै दे आं नै लाथो नै धर्मेन्द्र बायदि नुथारदों ना मानो नै नाङालै नाङा दस्राफोरनो फानथां अह लाखिदोब्रा आदै लाखिदो नाङालै नाङा थाद माबायदि मानसिब्रा नंमारगौ हिन्जाव खांखिनिखौ खानायाव नायना सिनायो मानसि अलसियाखौ सिनायो खोमोनाव नायनानै सिखावखौ सिनायो आसियाव नायनानै थार लोगोखौ सिनायो हैद साला गलाम खामानि गैया दामानि गैया फां गिदिंबाय थागोन अभाब जाया मा जागोन नोंसालाय हा हाबा जादों साला जयग'आनो जायाखै थां नायगोनलै साला दाब्ला हिन्जाव गुन्दा बे बाराव नोंखौबो बाइक खानानै दै लोंनानैसो गारगोन आं थां मोजां रुवाथिखौनो लाखिदो र' साला थां अभाब जाब्लानो फैसा बिफैगोन बेयाव आंनियाव सोंनो हाबा जादों नामा नोङो हा हेलौ बाजै नोंगौ आं मेन्देला प्रडाक्सन मेनेजार औ बै केर गाबनाया ना गिसिब सिबाय दंलै मोनायाव ओइ एयार कन्डिसना फिउस थांनानै औ बायजोआव बेखायनो जिरायबाय दंमोन आं औ रायलायबाय औ 10,000 नोंखौ राजिबनि बिबाजै खालामगोन जागोन नोंलाय हाखायनो गावनो जागोन दे जागोन आं दोनबाय दे आं दोनबाय होमबा फाबसो नांगोन नामाब्रा सोर साबैसे फाब नांखोब्रा बोथिसे माइरं गैया न' बां गैया खुदियाफोरनो गाननाय जोमनाय होनो हायाखै बेनोसो मबाइल देख्रुबजोबना होगोन र' आं मालाबा फुजा फोरबो फैगौ गथ'फोरनो गाननाय जोमनाय होनो हायाखै लाजिया नों गावनो लाजिनांगौमोन आं बायदिसो हाबा जानो बेसेबां साफाफ्रा आंखौ गोसोथोयोमोन आदैयाव जोनाय लानो हागौमोन आं नोंखौ लानानै खस्थ'सो मोनदों आंहा थु मेन्देला खामसाव नांबावगौबा जफैबाव लाजिनोबो रोङा माबोरै होफैथों फेन गस्लाया खालि फैसा थाखा फैसा नाय माने फैनाय थाखा फैसा थायोब्ला खिथुखौ मावदोनगोन खर'खौ मावदोनगोनसो जायो खालि थाखा फैसा सालिया
र' थांनि र' गरनैसो बहाबा मोनगोन खोमा हे आबै बाव थांनाय नोङा आबै सना सिमलायाव थांदोंमोन आबौ ए नोंखौनो नागिरबाय दं आं दुगैनो नागिरदों आबै नोङो एसे दंखलखौनो खावना होदो आबै दे आबौ दे आबै सना दे लुनानै हो ओम शान्ति शान्ति नोंसोर बायदिजों थुखैजानो मोनोब्ला गंगानि दैखौनो नांलाया आंनो आबै दे आबै सना दे हुना हो दे आबै सना दे बाबा मासे गुरै नोंनि आसिफोरालाय आबै हाब आबौ सोरबा नुफैगोनहाय आबौ थै आबै आरो माइनाव मोना नुफैब्ला आंहा जारला जाथारगोन है बेफोरखौलाय मा गिनांगौ बे जाबाय नों आरो आंनि सेक्रेसिनि खोथा बेवहाय रावहाबो आरो जेबो बुंनो गोनां खोथा गैया नङा ना नाङाहाय आबौ आंहा माइरं जानायनि बाथ्रा दङ है जाम्बि मा नांगौ आं होगोन नङा ना मा नांगौ नोंनिलाय अब्ला आंनो जिन्सनि जेकेट आरो स्कार्फ लानानै फै आबौ बेफोरखौ आं जेबो मिथियाला बै नों बायनानै ला रां हरगोन आङो बेसे नांगौ 10,000 हरगोन दे आं ओम शान्ति गसाय मा खर्म जाखो बेलाय मा खर्म जाखो थांदो सिङाव थां जाबाय आंनि न'खौबो सुवा सुथि खालामजोब्बाय ओइ फाग्लि बाग्रांसि नों दानो दिनैनो ओंखारलां ओइ बिमा बेहा जेबो दाय गैयालै बिमा जेबो खामानि गैयैखाय आंसो थोनथ'दों बिखौ नोंनि थाखायनोथ' बिदि जाबायना नों थानायमोनब्लाथाय आं गुबुनखौ थोनामोन आं दि नोंजों बेसेबां थुखैजानो लुगैयो नों बेखौ मिथिगौ ना नों आंखौ माब्लाबा थुखैफेरद' ओइ देखो गियान गोनाङा नुनायावनो सिनायो हस्तिनि जात बिसिनि थाखायनो साननायफ्रा जेबोआनो जाया आंहा बेफार फालांगि जेबोआवनो आंहा मुलाम्फायानो जाया आइ गथ' ओंखारलां आं सोरनि खोथाखौ लानानै सोलिनांगौ नोङो थुखैनायनि होखारहरनो नागिरो आबौआ थुखैयैनि होखारहरनो नागिरो आं माबोरै सोलिनांगौ थां आबै थां सिङाव थां दे जाबाय दे बेफोर होखारनाय दाद्रि होनाय बेफोरखौ ज्राब दोनदो दाया आंनिनो जाबाय दे थां माबा मोनसे सानब्ला माबा मोनसे जायो साला ओम शान्ति शान्ति मादै गया बिनिफ्राय गैलालै फिसा खावफ्ले थांनाय मानि एसे गोबाव जाखो नाय रनाय जानोबा सम जादोंना जायाखै है जागोन दे ओइ आबौ बि खेबसेयावबा साबैसो फैबावगोनलाय गसाय गासिबो थैखाजोबना फैलै हामा आबौ हामा बेफोर जाबाय इसोरनि अबदानलै इसोरनि अबदान मिथिबाय दा इसोरनि अबदान मिथियालां नै दा बेफोरखौ दोनदो दा न'खरफोरावलाय माबा लोगोफोरावलाय थाखा फैसा दंना गैया थां एसे जगार खालामबाय थां गोनांथि जानो हागौ मिथिबाय गैयालै गरसेबो गैया सोरनाव मोननांलाय दालाय मोननोबो हागौ थां एसे नागिरहै बालाय लांबायलां फाथालसेल' लानो होननानै बुंबाय थाब फै मेन्देलाया बे बारावबो साबाबाव सासे बिमानि गोरबोआव खनसेयैनो 7 गथ'नि जोनोम मा बाथ्रा जाखोलै बेलाय देलाय खेबसे मोजाङै फरायलाय खोनासं हाजिरापारा गामिनि मेन्देलानि बिसि रिलानि गोरबोआव खनसेयैनो 7 गथ'नि जोनोम जादों मिन्थिनाय बायदिब्ला गासैबो गथ'आनो दासिमबो मोजाङैनो दं मख'नो गोनांदि थांनाय बोसोरावबो बे बिमानि गोरबोआवनो खनसेयैनो 7 गथ'नि जोनोम जादोंमोन मा जाखोलै बेलाय उयादा ओइ मबाइल बायगौमोन नामालै नाङालै आंनो दंखायो मोजांलै मोजां फांसन दंथारो नोंबो खावनायसो नामा खावनाय नङालै नाङा खम दामावनो होगोनब्रा नाङाब्रा आंनो 10 थाखाल' गैया मा धरननि मानसि किडनेप खालामबासो गम मोनगोनलै मानसिया हग्लायजागोन रावजों माब्लाबा खायदा बोरायखौनो बायनोसैलां रावबोथ' बायखानाय नंला बुजिखाबाय आं ना मावाखौ लांगोन दे आं दे ला बासिनायानो ला
ओइ मा दामलै ना गोराना इयो 12 थाखालै 12 थाखा एसे खम होनो हाया ना हाया ओइ होब्रा एसे खमाव हाया खम होनो हाया बायनायानो मिलाया आंहा हैद आंनालाय मबाइला सोर खावखोब्रा हैद मबाइल खावदो नामालै नोंलाय है खावाखैब्रा गैया मबाइल खावदो नामालै मा मबाइल हा बेथ' आंसो मबाइललै है मा मबाइल थाबो गैयावलाय सिखावलेंलाय मानसियालाय है आंनाव गैया मबाइल साइडआव दुष्ट साला बायदि मानसिब्रा सुवार जाति साला आसलथे आं मबाइल खावाखैलै आंनि पकेटाव माबोरै थाबाय पात्ते मोनासै आं नों खावाखैब्ला आंनि मबाइला नोंनि जिबाव बोरै थाफैखो हा आंथ' गमानो मोनाखै माबोरै थाफैदों साला सुवार ओइ जि जाबायलै दा सेंग्राफोर खोन्थाना दा नोंखौ दुम जागोन नालै खोन्थाना फैसाखौनो लादोनो बेसे न' नै 500 थाखा दं माइ फानना मोननाय जाया गैयालै नो जाया दंबावोबा हरबाव गैलालै फैसा गैलालै नै 100 दं गैलालै गैलालै खालामनांला दै खालामनांगौ हले थाब सेंग्राफोर खोथा दुम जागोन आं गैयालै आं खावाखैलै खावाखै साला बदमास सिरि था साननैसोनि उनाव आंना एलाइसि मेसर जागोन मेसर जायोबा नों मा जानो मा खिनो नैबे जोलाखौबो नाय आइडिया बाबा आइडिया हा मा फिसा खोमायारि लाबोलाय बरिया थेंक्स लर फिसा बेटा हट' इसा थ' दिनैनो ओइ आबौ ओंखाम मोनजाथाराखैलै फैसा थाबा हरलाय ओइ बाबामोन होलांलै थाइबा 10 थाखा जि हायो खाना मानसि जेबो मावनो हाया होलांदो बाबुमोन जि हायो होलां दे गसाया नोंसोरखौ मोजां खालामथों ओइ खानायानो फैसा सानगासिनोलै खाना नङालै बियो जाफ्लादोंसो है होनांगौलै बेखौ है गयला दे जा बेटाफोर जा बुलायनाङा दे बुलायनाङा दे ओरैबो दौ इसे ओरैबो दौ दिगदारसो मोननाय लांबायलां ओइ बिमा ओइ हाजिरा बहिया लाबोनाय मोनाबाय मानसिफोरा ज' दंना गैया ओइ भगबाननि दानफोर दंना गैयालै खिसावनाय जानानै थैनोबो रोङालै साफा सानै गोथाव मोनजानाय बायदि खोनासं दंबा ओरै फै गैयाबा गैया होनना खोन्थाहर गुरब्ला जेरै गुरब्ला ओरैनो खावब्लाब्ला नाम लाखिनांगोन आंनि बिफानि नामखौ सुमफुला मिनिनो रोंग्रा खामानिफोरखौ एख' देन रोङा माब्लाबा मोनग्रो आंजों बेदे बांबुला फैलानि नांदेरनाय मा बाबा दं जफै बे साला सासेया आंनि नोंमारालै गथ'आ बे फैलानि थार बियो फैलानि नांदेरनाय बियो केन्डेला माव थांनो बेलाय दंना गैया केन्डेला दंना गैया मा थांनो नै मा लाबोखो बेटा आलु दालि सोरनि दखाननि फिसा
ननसेनि दखाननि तु एखिथु बे सोरनिफ्राय लाबोनाय बियो अजन्तानि दखाननिफ्राय अजन्तानि दखाननिफ्राय बरिया आलुआलाय बियो गपालनि दखाननिफ्राय बरिया सामब्रामालाय सुदेरनि बरिया नों 9 जन गथ'फोरनि गासै खायदाखौ नोंनो लाजोबदोलै फिसा बिसोरथ' लरलासो दाबायदियाव स्लिम थैजोबब्लाबो एख' मोननाय नङा आङो आच्छा फिसा मोनसे खामानि माव नों खावबाय था हमजानोल' नाङा आरो बोरैबा हमजाबायोब्ला आंनि नामखौ दा खोन्थाथार जागोन ना बरिया नोंनो गस्ला गांसे होफैगोन आं दा बावैनो लादोथ' गोथाव जानांगौलै ओइ मेन्देला दंना गैयाब्रा ए आगै फै बाजै आदाया गैया दासो ओंखारलांबाय माबाफोर खामानि दंमोन गैया गैनायाथ' माने ओ बेटा उन्दैथारा बेनो नामाब्रा बाजै बेटा बोरायौमोन मा गोन्दा गोन्दिलाय दिस्टार्बलाय नो आयंमोन थां ओइ चक्लेटफोर बायना जाहैथां ओइ मेनुनि दखानाव दै थां बाइखौबो लांफालाय बैखौबो लांफा बाजै ज'ब्रा एसे ज' जिरायना बै सासेयालाय बाजै केन्देलाया गैया मानसियानो नुस्लाब नुहास्लाब बिफा जोलै फिसासो बाजै नैबे रांखौ ला बाजै न' नाङाहाय आगै लालै बाजै ला गस्ला फेन आंहालाय रावबो जागारग्रा गैया जागारग्राबो लाबोथ'नो सानाखै आङो ला बाजै ला बाजै सना नोंलाय दाबो सिख्लायैनो दंथारोब्रा गावदांदां दारजांजांनो नङाहाय आखाइफोरानो नायथावला मोजांब्रा बाजै बेलाय सिलसिलथार मिहिथार हे आं लाजियो बाजै नोंनि खावलाय नोंनि गुसुथि नोंनि मेगनखौ नायोब्ला आङो बै समनि लावगिखौसो गोसोखांलाय लाङोलै सोर लावगिसै दोन बेफोरखौ बाजै आं मा खालामबावनोब्रा बाजै हाबा लादोहाय फाग्ला माबोरै हाबा लानोब्रा बाजै थाखा गैया फैसा गैयालाय नुखा खोनाखा देलै बाजै नोंनि खावलायाव आंनि गुस्थिखौ एसे फोनांनायनि नाङाहाय फाग्ला इस आं दिनैसिमबो रावबो हिनजावफोरनि खावलायाव गुस्थि फोनांफेरनो मोनाखैलै बाजै खुदुमाब्रा बाजै फोनांगोनल' नाङाहाय फाग्ला नाङा सोरबा नुगोन बेमार आजार जायो देलै बाजै 50 रां ला न' हामा होनबा 50 रां ला फोनांनोसैलै बाजै फोनांनि दै बाजै खुदुमालै बाजै आइ दै इमासियाल सिस्टेमलै गथ'आलाय ओइ मा दामलाय 100 जानानै खिजागोनखौ बेसे दाम होनानै जायो नालाय मानसिया मबाइला माव थांखोब्रा ओइ नोंथां आंनि मबाइल लादों नामालै नोंलाय माब्ला आं ओरै हाबनायाव खावथारदों नों मानसिया बेनो नंगौ आंनि मबाइल बे गावनो सोदोलै मा उसुबोलै मानसियालाय आं दासो नुदों नोंखौ बावनानै बुनांगौलै मा जाबोखा बिलाय फैलायालाय मोजां खबर बिलाय मेन्देलालाय मोनथिबायसो नामाब्रा बिलाय जानाय नंलालै
मा थांलाय फैलायफ्रा मोनसे घटना जादोंलै बाबा मा घटनालै खोमाखौ ओरै हर बिदिसो बे फाग्लिया थै थैबा थै सालि आंखौ थैजानो लुबैनानैनो आं सौहौब्लाबो जेबो बादा होआ सालिया आंखौ साला बादा होनायमोनब्ला आं दिनै बुजानायानो नङामोन बियो साला बुजा होबाय आंखौ साला फैला बे साला फैलायानो आंनि न'खरखौ थेर बेथेर खालामजोब्बाय आंनि फख्रियाव दुगैनानै आंनि फख्रियाव गाग्लुंलांबाय सुवार साला र' नोंखौबो गुलाय गुजाय खालामना होगोन आं सालाखौ र'नाय बेटा र' हेल' दाब्ला आं मेन्डेला बुंदों नोंथ' आंनि निदानखौथ' माब्लाबा बुजि मोना ना नोङो नोंनि निदानखौथ' आं फुंबाय दंना खोनासं जाय बिबारखौ नोङो पुदुम बिबार होननानै सानबाय दङ बियो पुदुम बिबार नङा थास' बिबारसो नों जाय खावलायखौ खुदुमबाय दङ बियो सोमस्रिनि नङा फैलानिसो खुरु गोनां खावलाय फैलासो बियो फैला माम्बार होखारहर नङाबा नोंहाबो जाल्ला दङ दोनबाय साला हारामि जाबाय साला जाना होबाय आं सिगांनिफ्रायनो बुंखादोंमोन ना बे मानसिया थिग नङा होननानै आखल आखुफोरखौनो बोरैबा नुखाथारदों आङो बुजियानो दालाय मा मोनखो हिनजाव सिख्लाफोरनि ख्लाब ख्लाब जाग्राया ओइ बुरबक सिरि था आबौ हाय मोसा सिखाव नोंसोर नों फैला नंगौ नोंना बुंनायसाय सोर फैला नों हारामि दाब्ला माइनाव नों जिंगासिनो ना माइनाव हाबा खालामनानैसो गारगोन आं नोंखौ हाबा खालामथारगोन आं माइनाव
माइनाव आइ नोंहा मा जाखो फिसा आयै मानो गाबखो आयै आंनि जुलिनि रेखाया बेजोंनो दंमारो आयै जायनि थाखाय माइनाव आइ नों बेफोरखौ मा बुंलाबायदों जोंनि न'खरनि मान सन्माननि बाथ्रा दं नों जाबाय रोंखा राखा हिन्जाव बेबादियाव बे सासे जावलिया हौवाजों आयै माथो सानबाय थाखो हादाबो ओंखाम जायाखै नै बियो गैयाहाय बिफा आं बोरैबासो नुलायलांबाय मा खालामनाया मोजां जागोन साला गैला बे फैलायानो आंनि न'खरनि गासै मान सन्मान जाजोबथारबाय दालाय माथो खालामनो फिसानि जिउनिख्रुइ मान सन्माना देरसिन नङाहाय बिफा ओइ मेख्ल' ओइ ओरै फैलायसै मानो आदै बहा दंलै बे फैलाया थां बे फैलाखौ नागिरनानै लाना फै थां गाबोन होथारगोन आं बिसिनि जुलिखौ आदै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों हैद मा बुंदों नोङो ना नों नांगौ माइनावखौ हे आदैयाबो माबा साला बे दाहोना रुवाथिफोरानोथ' आंनि खर'खौ जाजोब्बाय गैला नांलिया बे बारनिफ्राय रुवाथि दाहोना नांलिया आंनो साला बुरियानो सनामार दासो All is gold. बोराइ बाथौखौ साखि दोननानै सान अखाफोरखौ साखि दोननानै बेवहाय जुथुमै रायजो राजाखौ साखि दोननानै बेदबारि गामिनि बिरेन बडेखानि फिसाला खैलाब बरगयारिजों आरो सिमला गामिनि दाब्ला माहाजोननि फिसाजो माइनावजों गोथार साननि थि खालामनाय जाबाय बेवहायनो संसार जानायाव संख्रि फानलुनि नांलायनाय जागोन गस्ला जि जोमनि नांलायनाय जागोन बेफोरखौ मानिलायनानै सहायनांगोन दे फिसाफोर दे रायजोफोर दे गोथार जुलिनि दे गोथार जुलिनि दे गोथार जुलिनि नोंनि नोंथ'आ हिनजाव गोदाना हौवा गोदाननो सोनानै हो दे नै फैला बिबार मालाखौ सुग्रोनो होलाय आंखौ एरे सिम ओइ दाखालि गबाय दिनै बहागौनो नोङो बिबार मालाखौ सुग्रोनो होब्रा बिदि जायाथ' माइनाव